जिल्ला बाथौ गौथुमनिनो 12थि बिमा सावरायमेलावहा जोंहा गाहाय आलासि दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जोंहा बोसोनगिरि बिथाङा जोंनि गेजेराव दङ। दिनै जों बिनियाव बेखौनो मोनथिगोन दिनैनि बे सावरायमेलावहा बाहागो लानानै माबायदि मोनदों आरो जों मोनथिबावगोन उनावहाय। खुलुमबाय बाथौ बिबुंसार लाग्रा नोंथांमोननिसिम आरो बे चेनेलनिसिम आंनि धोरोमारि साबायखर रोजा रोजा बावहरनाय थाबाय। बेयाव बाहागो लाफैनानै आब'आ बोरै मोनदों जोंनो एसे फोरमायग्रो। आङो दिनै बे उदालगुरि जिल्लानि रौता बियाब बाथौ थानसालियाव जिल्ला माइनाव आफादनि 14थि बिमा माहारिनि सावरायमा जथुमाव फैनानै आं बेखौनो गोजोननाय मोनदों दि माने जोंनि बिमा माहारिया दिनैनि बे उदालगुरि जिल्ला माइनाव माहारिया सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गाजा गोमजायै न'खरनि खामानि गारनानै लोंहोर फैनानै दान्दिसेबाबो बे दिनैनि बे सावरायमा जथुमाव बाहागो लाफैनायखौ नुनानै गाननानै जोमनानै इउनिफर्म खालामनानै बाहागो लानायखौ नुनानै आङो गोजोननाय मोनदों। आरो बेखौनो मोनथिनो लुगैबावो दिनै आब'आ दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बोसोनगिरि जानानै गोबां जायगायावहा थांबाय जानांगौ। दिनै बे दुलाराय बाथौ गौथुम एरियायावहा जोंनि बाथौ सिबियारि माइनावफोरा माबोरै बेखौ एसे फोरमायगोन नामा जौगानाय? दिनै दुलाराय आसामाव 27था जिल्लायाव जोंनि बाथौ गौथुमा फोसावजोबखाबाय आरो बेहायबो जोंनि सिबियारि दं आरो आसामनि अनगायै मेघालय, त्रिपुरा, अरुणाचल, पासिघाट आरो जों नेपाल, दार्जिलिं बेफ्रावबो जोङो बाथौखौ फोसावहैदों। फोसावहैनायनि गेजेरजों दिनै जोंनि आसामाव बे जिल्ला 27था जिल्लायाव एसेबाबो जौगाबाय आं बेखौ बुंनो हायो। खिन्थु जोंनि आसामनि अनगायै गुबुन हादोराव जेरै मेघालय, नेपाल, अरुणाचल बायदियाव गुबुन रायजोआव थानायलाय हिसाबै बिथांमोननि रायजोनि जोंनि बाथौ सिबियारिफ्रा एसे बिथांमोनखौ जोङो आरोबाव फोजाखांबावनो आरोबाव बिथांमोनखौ जोङो गोख्रोङै लाबोबावनो जोंनि मावनो गोनां खामानि दं। जोंहा दावबायनो गोनां दं। बे थारिखआव आं बेखौनो बुंनो सानोदि दुलाराय आसामाव थानाय जोंनि बाथौ सिबियारि बिमा माहारिफोरखौ बाथौ धोरोमखौ माने आजावनानै सिस्टेमेटिक मोनसे गोथार नेमखान्थिनि गेजेरजों बाथौनि खान्थिफोरखौ अराय न'खराव सिबिनानै आरो गामिनि सिबिसालियावबो सिबिनानै आरो जिल्ला बियाब गौथुमफ्रावबो जोंनि गौमा बिमा माहारिफोरखौ गौमायाव जुथुमा लिंनानै बिनि गेजेराव फोसावनो सानोदि जोंनि बाथौ धोरोम जुगे जुगे फोथांनायनि खामानिया जोंनि बिमा माहारिनावनो। जों बिमानि आखायावनो बाथौ धोरोमा जोंखोल जागोन, मुलुगाव गोसारगोन, मिथिहोनो हागोन जोंनि आखायावनो। आरो जोंनि बिमा माहारिनि बानाय नेवसिनाय आरो लाजिनायाव जोंनि धोरोमा गोमालांगोन। बेखायनो जों जाहाथे जोंनि बिमा माहारिया बानाय लाजिनाय गैयाजासे बाथौ धोरोमनि फारसे अराय बिनि फारसे मोखां जानानै जोङो बिथांखौ गोख्रों आरो गोजों लाखिनायनि खामानियाव जों दावबायगासिनो दं आरो बेखौ जों मावगासिनो थागोन। आरो बे हिसाबै दिनै उदालगुरि जिल्लायाव बे खामानिखौ मावबाय थानायखायनो दिनैनि बे थारिखआव बिमा माहारिफ्रा गौमा सुबुं जानो हादों। दिनैनि जथुमायाव बे मोनसे जोबोद मोजां आरो गिदिर मेसेज। साबायखर थाबाय बेखिनि समखौ होनायनि थाखाय।